नै सफैबाय उन्दैफ्रा बारा मानसि फैथ'वाखै आरोना बिदि गाखोबाय थायो नामा? हो मा खललाय बिदि गाखोनो हालाय आरो सोरजों? वाव लोगो मा नाम बेनालाय? हो? मा गेम गेलेबाय थायो नै इसोरो मालाय सप्तायावनो थाखा मोनजाबाय थानाय 100 उन्दैफोर मेथाइ जानो खरसा हाख्लामनांगोन गेसावसो मोनबाय मानसिया मोजां नङा नालाय दे हाख्लाब जानायफोरनि खाबायमोन आं बेखौनो हाना जाबावबाय देहा दङ माबा हाना जागोन लुबैबाय गोखैबो नङा गोदैबो नङा बिदिनो गोथाव खोरोमदैरोम आया गोखैबो गोदैबो ना बेनि हरलाय जागोन अख्लानानै जाबारा ओइयाव दंबायदां लायलाय फिथाइ लायलाय लायथां ओइयाव अखादोलै हरनो नों जादो आं अखानो मोदोमखौ जादो मैदासो औ मैदानो गेसावसो अबे ओरैनो गेसाव नङा नायलाय बे गोमोना बासिनानै थां फिथाइखौ ए लाबो गोथां लानानै फै ओरैनो जिरायबाय थास्लायस्लाय थाइजौ गोमोन लिसु गोमोन जागासिनो जोङो मुलाखौ लानानै फैबाय खिथुआव मैला दङ फकासै जे फसासै जाना हो mana ya pulis nonggon bulare pulis nonggon namun dengan sisi nak kepada dengan ke segini ada melintasi जोंना बिमाया मा होनो जोंना बिमाया दा थैखांनानै बे अनजिमामोननि आयं बोराय सिगां गोदोनि दंमोन दा खोनायाखै आंखौ मानो बिदि खेबखो नोङो साहा लोङैनो साहाथ' लोङा नों हा ए दे थ'
आलाय मोखां गोजा जालायग्राखाय माबा मानसिया गुफुर ना माबा स्किनावहाय एलार्जि माया जादों स्किनाव एलार्जि जादों थौद' नै टाइम जानोसै जाबाय एलार्जि जाजोबदों माखौ खानानै खालामबाय होदो साहा लोंनोबा लानां गैया ओमफ्राय स्किनावल' लांब्लाबो हामाखैमोन ओमफ्राय बेवहायसो बे बोरायनि मुलिखौ फुनानै दिनै गिर्जा गोनांखाय गिर्जायाव थांदों दां मालाय आयु सिंग्रा सामब्राम गुफुर देखायबाय नों सिंग्राखौसो देखायनांगौआ जासे जानानै लाग्राबो नियम दं नामा सेंग्रा मुरिस जा गुदुं ना मुरिस टाकिलानो बानलुफोरखौनो बायनाङा नालाय बाल फिसायसो बायो ओंखायनो रायलायनायखानो मिन्थिलाय लांला बानलुनि मा नामखौनो बायाना जेबो फिसायानो लाबोजोबो फारसेनिफ्रायनो नोंनियानो मोजां नै लोगोफोर जोंहा लोगोनाव बेरायहैनोसैलाय लोगो थाइजौ जानो लिंलांदों ओंखायनो थांनोसै नै लामाया हाखर हालाजोंसो बारस'बोबाय थाब मोनोनो ओरैहाय थाब मोनोनो बेखौनो ओरै बारस'बाय दैया ना मोनोदां नै जानायावबा ना लामायानो नै हाग्रासो गाव गैबावानो बेजों थांबा मोनबाय माथो बै खन्द'आव ना जानबेबावसो दा नै लोगोफोर जोंहा सफैलायबाय नैबे आब'नाव नै मोनफैलायबाय नै जोंहा जागालिफोरा नै बेखौनो जानो फैदों नै जों बेखौनो नै नुवाखैसो मोजां नै जागालि ग्रुपफोरानो फैलायबाय जोंहा जानो जागालि ग्रुप लोंगारि ग्रुप थांनानै आपेल थालिर हरबाय आं आपेलखौ लांबाय थालिरानो नै बे आब'मोनाव फैदों नै न'आनो गाज्रिसा जोंना गाज्रिबाव नेथ' मोजां ने जा मोजां खाबाल जा गुवारखा नै दै होबाबो संख्रि जाबाबो दुगैबाबो खारासै अखानायैबाबो मोजां जाबाय आरो अखानायैसो मोजां जादों साननैसो जों हाननाय जाबो ओंखाम संगोनदो जों हाननायसै दोनदो ओंखाम ओंख्रि संनानै संगोन दंखाया बे संखाबाय आं मा मोनजाफैखो नै खेबजानो बालाजोब्बायनो सालाजोब्बाय थाइजौ खानाय दं नै आब'आ आयौ जि थाबथायो जानो हानाय नङा जा मावखि मालाय आब'आ मावनायाव जेनखाया दा आब'आ माबा जाबा नुयो थाइजौ जानोसैलाय लाग्राया नुवाखै थिखोनानै गोमोन गोमोनखौनो लाग्रोखाबावो हायानो गोदाना हाया माबायदि लाद पप होनो बिदिखौ पप आबो दाबो मोनबाय बोराया नुखाबा
दाबाया गोबौवाखैनो दाबाया गोबौवाखैनो 시계 담당 무방네 दैमानो गोमोना गोथाव नै लोगोफोर थाइजौ जानोसैलाय जोंहा जागालिफोरा नै जागालि ग्रुपफोरा आं खिबौ बोरै थाखैयो थाथों जेबो नङा बानलु सिफ्लेबाय नै फांखायावसो आं सानसेयाव बोथिसे आखाइजों होनोसै खनसे होदो दे आरोल' संख्रिया नामा गोथाव नायाखै गोदैखाना खमखि गोथाव जासिगोन बियो खदै गजोब्बाय आं मा मावहैदों ओमफ्राय बे ओइ हिनजावा न'आव साननै थायोबो फाग्ला बादि रागा जोंबाय बियो ना फांखायाव फिसायनोसै गरमा हालालां आयु जा बुरजा लाखाबाय आं न'आवबा जाया नोङो आं लगायना होबाबो जोमावगोन ना होया नुबा जासि만 된대 आन्दायलायनाय 맞아 그걸 주네 그러고 그 문제배 गोदा मुथुसो गोलोमनायानो लेमान फिसामफा ओरै फैदो फांखायाव जाबि बाबा नोंनि फरायफिननाय बेयाव होजोबोथ' पासवाननिफ्रायनो होदो जोंनि बिखुनजोआ बेयावनो होबाय थादों थांजोबलायबाय स्कुलाव थांसोलाय दसे थानानै गय जानोसैलाय ओइ बायथिला जोंनि आफानिबो फिसा थांबाय बेयाव होबाय थायो आं क्लास 1 थांबाय बिसोर समान होफानोसै आं जाखांलायबाय गय जानोसै थांसै गरमा सान्दुङानो आयौ सयथिबो बिदि खानजोबो मानो बायनो थांसैलाय ओंखारलायबाय ओइ हाद्रिजों थाङालै ओइ आब' नोंबो थांखानोसै फैदो फै टाइम जाखाबायबो फैदो गोसोफ्राव माबा मोनसे थाबा मानसिया मा खालामबाय थादों आं इन्टारेस्ट खालामनो लुबैदों नोनो मा खालामनांगौ फैदो थांसै थांफिनसैलाय जोङो जायै लोङै थांनोसैलाय लोगोफोर उन्दैफोरखौ स्कुलाव लायनो नै ओइ आब' नै खोनायाखै नों बेखौ फानो फानखाया दा माखो खारौ खान्दायखौ फानो नों जायो आंनो गाबोन लांफाब्रा जायो खोनाबाय माबा दय खननाय खारं खान्दाया दंमोन दा नै लाङोमोननो दङबा खारं खान्दाया आयै रदिनिनाय बायदि सोंदा गैयाबा गाबोन लांफादो फुङाव मैयानिखौसो जादोंमोन ना दय खननाया दंमोन खोनालाय नै खारौ खान्दाय ओरैबो दंजोबो दङ मेरला खारं खान्दायनि